खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव दिपेन बर' बुंनाय बाथ्राखौ लानानै थामहिनबा 15 आगस्ट 2024 मायथाइयाव भारत उदांस्रि सानाव दिपेन बर'आ बुंथिदोंमोन जे बे समाव बिथाङा बर' माहारिनि खौसेथिखौ हास्थायनानै बर' हारिनि राजखान्थियारि हान्जाफोर बर' हारिनि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरखौ मोनसे प्लेटफर्माव फैनानै बर' हारिनि सिबिथाय खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ आरो बे दिपेन बर' बुंनाय बाथ्राखौ लानानैनो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आबो बाथ्रा बुंदों थामहिनबा बिथाङा खुगा बेखेवदों बिथाङा बुंथिदों जे बर' हारिनि थामोनथानि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनिफ्रायनो खामानि मावबोदों बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो रायजो राजाफोरनि जेंनाखौ लानानै खामानि मावबोदों आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बाथ्रा सानानै बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों होननानै बुंथिनायखौ नुनो मोनदों बर' जातिजनक লৈ পেলাই সংগ্ৰাম কৰি আছে কাম কৰি আছে গতিকে আজি তেখেতৰ অনুভূতি তেখেতৰ অনুভৱটো তেখেতে আজি প্ৰকাশ কৰিছে আৰু হিটো লৈ পেলাই সকলো চিন্তা চৰ্চা কৰিব আমিও চিন্তা চৰ্চা কৰিম बिथाङा बुंदों जे बिथांनि जे बुंनाय बाथ्रा दिपेन बर'नि बुंनाय बाथ्राखौ जोङो बिजिरनाय जागोन साननाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ आरो बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोनदों थांनाय 4 बोसोराव सिगांनि समाव जे जानाय दाङाबाजि हारि माहारिनि गेजेराव जे दाङाबाजि हारि माहारिनि गेजेराव बुलाय सोलाय गावख्रुबलाय बे जाथायफोरनिफ्राय आथिखालाव थामहिनबा 4 बोसोराव गोजोन मोनबाय रायजो राजाफोरा गोजोनखौ मोनबाय बेजों बे थामहिनबा हारि फिसा हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया फैबाय बेजों बुंलायनो हाबाय आरो खर' दैखांनानै रायजो राजाफोरा रायजो जानो हाबाय होननानै बाथ्रा बुंदों आरो बे थांनाय 4 बोसोराव रायजो राजाफोरा मोनदांबाय आरो बे बाथ्राखौ बिथां प्रमद बर'आ बुंथिनायखौ नुनो मोनदों এজনে আনজনৰ মুখৰ ফালে চাব পৰা পৰিৱেশ নাছিল আপোনালোকেও জানে আৰু এই 4টা বছৰত আমাৰ চৰকাৰ অহাৰ পিছত প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠী ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠী হোক ডাঙৰ জনগোষ্ঠী হোক সংঘাত হোৱা জনগোষ্ঠী হোক বা শান্তিত থকা জনগোষ্ঠী হোক সব জনগোষ্ঠীৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰি এটা ভাল পৰিৱেশ ঘূৰাই অনা হৈছে এতিয়া বিটিসি অঞ্চলৰ মানুহৰ মুখত হাঁহি আহিছে आरो बेनि अनगायैबो बिथां प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोनदों जे मोननै राजखान्थि हान्जाया मोनसे जानाया राजखान्थियारि बिथिङाव सम्भब नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर'आ थारैनो जे बे दिपेन बर' बुंनाय बाथ्राखौ लानानै बिजिरनाय एबा साननाय जागोन होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर'आ बे समाव मोनसे गोख्रों सोंथि जे हाग्रामा महिलारिया बे आयदाखौ लानानै थामहिनबा बर' हारि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय खौसेथि जानांगौ बा राजखान्थियारि दोलोफोरा खौसेथि जानांगौ बुंनाय बाथ्राखौ लानानै माब्ला खुगा बेखेवगोन हाग्रामा महिलारिया माब्ला खुगा बेखेवगोन बिथाङा लुबैया नामा जे बर' हारिनि खौसेथिखौ बिथाङा साना नामा जे बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बिथाङा साना नामा जायनि थाखायनो दासिमबो बिथाङा खुगा बेखेवाखै दासिमबो बिथाङा बाथ्रा बुङाखै जे बर' हारिनि खौसेथिनि बेलायाव थामहिनबा राजखान्थियारि मोनसे गोरोबलायनाय बाथ्रा बुंनायनि सायाव बिथाङा दिनैसिमबो खुगा बेखेवाखै थारैनो बिथाङा लुबैया नामा जे बर' हारिनि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि गोरोबलायनायखौ बिथाङा लुबैया नामा बर' हारिनि थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय बिथाङा साना नामा जायनि थाखायनो दिनैनि समसिम फंसेबो बेनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै आरो बेनि थाखाय बिथाङानो दायनिगिरि जागोन नामा जाय समाव बिथाङा फंसेबो बाथ्रा बुङालासिनो गोजोननि जे सावरायनाय आयदाखौ बिथाङा बरायनाय आरो गोजोननि जे बाथ्राखौ लानानै बिथाङा फंसेबो बाथ्रा बुङिया मानि इसारा मानि इंगित बियो बे समावसो मिथिगोन जे हाग्रामा महिलारिया बे खौसेथिनि गोरोबलायनायाव बिथाङा मा बाथ्रा बुंगोन बेखौ समावसो मिथिगोन बे समाव रायजो राजाफोरा लुबैदों जे खौसेथि रायजो राजाफोरा बे समाव ज' जाजानायखौ लुबैदों आरो बे ज' जानाय गारांखौनो हाग्रामा महिलारिनिफ्रायबो बुंनायखौ लुबैदों बे समाव नोंथांमोननो बिथां प्रमद बर' बुंनाय बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों निखिल बर' ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি ডাঙৰীয়াই জাতীয়তাবাদী সংগঠনৰ নেতা হিচাপে তেখেতৰ চিন্তাটো তেখেতে ৰাখিছে এই যোৱা 1967 পৰা
নিখিল बर' ছাত্ৰ সন্থাই बर' জাতিজনক লৈ পেলাই সংগ্ৰাম কৰি আছে, বিভিন্ন কাম কৰি আছে। গতিকে আজি তেখেতৰ অনুভূতি, তেখেতৰ অনুভৱটো তেখেতে আজি প্ৰকাশ কৰিছে আৰু সিটো লৈ পেলাই সকলো চিন্তা চৰ্চা কৰিব, আমিও চিন্তা চৰ্চা কৰিম আহি থকা দিনত আমি কেনেকৈ কৰিব পাৰোঁ। বিটিআৰ অঞ্চলত সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সমন্বয় আৰু শান্তি এতিয়া ঘূৰাই আহিছে। যোৱা 30-40টা বছৰত এজনে আনজনৰ মুখৰ ফালে চাব পৰা পৰিৱেশ নাছিলে, আপোনালোকেও জানে। আৰু এই 4টা বছৰত আমাৰ চৰকাৰ অহাৰ পিছত প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠী, ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠী হোক, ডাঙৰ জনগোষ্ঠী হোক, সংঘাত হোৱা জনগোষ্ঠী হোক বা শান্তিত থকা জনগোষ্ঠী হোক, সব জনগোষ্ঠীৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰি এটা ভাল পৰিৱেশ ঘূৰাই অনা হৈছে। এতিয়া BTC অঞ্চলৰ মানুহৰ মুখত হাঁহি আহিছে, ভালকৈ বজাৰত যাব পৰা হৈছে, স্কুল কলেজত যাব পৰা হৈছে, বেপাৰ বাণিজ্য কৰিব পৰা হৈছে, শিক্ষাত এতিয়াহে লাহেকৈ এটা ভাল অৱস্থা ঘূৰি আহিছে। এই গোটেই কথাটো লৈ পেলাই আমি চিন্তা চৰ্চা কৰিছোঁ, কাম কৰি আছোঁ। কেন্দ্ৰীয়ত আজি নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ চলি আছে, ৰাজ্যত ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ আছে আৰু কাউন্সিলত আমি চৰকাৰ চলাই আছোঁ। চবে মিলি পেলাই BTRটো গৰিবৰ কাৰণে চিন্তা কৰিব লাগে আৰু এটা সুন্দৰ পৰিৱেশত আগবাঢ়ি যাব। আপুনি কি চাওক, ৰাজনৈতিকভাৱে এক হোৱাটো খুব কঠিন হয়। আপুনিও বিচাৰে যে অসমীয়া জাতি এক হওক, কোনোবাই বিচাৰে যে মাইনৰিটি মুছলমানসকলে এক হওক, কোনোবাই বিচাৰে বঙালীসকলে এক হওক। এইটো চিন্তাটো সকলোৰে থাকে, কিন্তু ডেম'ক্ৰেটিক কাণ্ট্ৰিত পলিটিকেলি বহুত সময়ত ডিভাইড হয়, কিন্তু আমাৰ চিন্তাধাৰাবিলাক কোনো নেগেটিভ হ'ব নালাগে, এটা পজিটিভ লাইনত আমি আগবাঢ়িব লাগে। কথাত এইটো হ'ব পাৰে, তেখেতক কোনে লাট মাৰিছে এইটোতো আমি দেখা নাই, কিন্তু লাট মাৰাটোতো কোনো দেখা নাই নহয়। আৰু এইবিলাক শব্দ বাক্যবিলাক যোনে অলপ গভীৰভাৱে চিন্তা কৰি ৰাজনীতি কৰে, তাত এনেকুৱা শব্দ বাক্যবিলাক ইউজ কৰিব নালাগে। এইবিলাক শব্দ বাক্য যোনে একদম তৰল চিন্তা কৰে তেখেতসকলৰ মুখত ক'ব পায়, আৰু কোনোবা চিন্তা কৰিব পৰা চিন্তাশীল ব্যক্তি, বুদ্ধিজীৱী তেখেতসকলৰ মুখত এই লাট মাৰা কি মাৰা এই শব্দবিলাক আহিব নালাগে। আমি নিজৰ এজেণ্ডা লৈ কাম কৰি আছোঁ, কাৰণ BTR চুক্তি ৰূপায়ণ হ'ব লাগে, BTR অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতি থাকিব লাগে। ইমান দিনে নাছিলে, সেই সময়ত কোনে কাক লাট মাৰি আছিলে? যোৱা 30টা বছৰত যে এই অঞ্চলত যে অশান্তি হৈ আছিলে, বন্দুক বাৰুদ, হিংসা, মৰা মৰি, সেই সময়ত কোনে কাক লাট মাৰি আছিলে? আজি যদি লাট মাৰি আছে, শান্তি কেনেকৈ ঘূৰি আহিছে? শান্তিটো তেখেতে বিচাৰে নে নিবিচাৰে? সকলো যে নিজৰ আত্মসন্মান লৈ থাকিব পাৰিছে, এই পৰিৱেশটো কেনেকৈ ঘূৰি আহিছে? গতিকে তাত কোনোবা তৰলভাৱে 10টা কথা ক'ব পাৰে। আচলতে BTR অঞ্চলৰ আমি বাসিন্দা হিচাপে, ইয়াৰে সন্তান হিচাপে, ইয়াৰ মানুহবিলাকে যোৱা 30-40টা বছৰত কিমান দুৰ্যোগৰ মাজেৰে আহিছে, কিমান দুখ বেদনাৰ মাজেৰে আহিছে, এইটো আমি বুজি পাওঁ। ৰাজনীতি কৰক, চবেই কৰক, এইটো ক'ব লগা নাই, কিন্তু পৰিৱেশটো নষ্ট কৰি যাতে কোনো ৰাজনীতি নকৰে, মই এইটোৱে আহ্বান। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।